जों जोबोद खुसि मानोना जथुम्माखौ जाय युथ कनक्लेव बेखौहाय जों ब्रैथि खेबनि थाखाय नेरसोननि अफिसाव बा नेरसोननि थानसालि जायखौ गोजोन देरा होननानै मिथियो बेवहाय खुंबाय थादों। जथुम्मा माने जाय मोनसे युथ कनक्लेव बै युथ कनक्लेवखौहाय बड'लेण्ड बा बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन लाइमोनफोरा मेनलि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय युथफोरा बे हाबाफारिखौ लाजेनदोंमोन 2019 आव दिनै फैनानै ब्रैथि खेब आरो बे ब्रैथि खेब जथुम्मायाव जोङो मोनसे थीम लादों आरो बे थीमानो जाहैबाय नेचार फर फिउचार। माने दा ओरैबायदि सिन्था खालामनो गोनां जाहैबाय मिथिंगाखौ लानानै मिथिंगाखौ रैखाथि होनांगौनि थाखाय मानोना मिथिंगा बा हाग्रा बंग्राया जोबोबा जोंनि राव हारिमु थुनलाइ बिसोरबो गासिबो जों जोबलांनायनि चान्स दं आरो गतिके देग्लाय जोङो बांसिन बेखौ फकास होनाय जादों आरो माने बेवहाय जोङो बिराद सिरियास जानांगौ आरो बड'लेण्डनि हिसाबै मानोना भुटाननिफ्राय बा हिमालय हाजोनिफ्राय बड'लेण्ड जानानै गासै 56टा रिभारफोर बोहैबोयो आरो जोंनाव गोबां हाग्रा दंमोन बे हाग्राफ्रा खिन्थु आगोलनि बायदि गैला। गतिके हाग्रा गैला मानि नोङो सयल इर'सनाबो बांसिन जायो आरो सयल इर'सन जानाय मानि जोंना बुंनो थाङोब्ला जेसेबां साहा थांगोन हिमालय हाजों एसेबां जोंनि सयलनि लेयारा खम आरो गतिके नोङो जुदि हा बाहागोआ थाङोबा खुरखालांजोबोबा बे जोंनाव खालि बाला अन्थाइल' थागोन आरो गतिके दा जोंनि थाखाय बिराद हाइ टाइम मिथिंगाखौ रैखाथि होनायनि थाखाय आरो खालि जोंनि बड'लेण्डनि खेथ्र'ल' नङा गासै मुलुगावनो जायनाखि ग्लबेल वार्मिं जाबाय थादों बेजों फाइट नांनोबा जों बयनावबो दायथ' दं आरो जों युथ हिसाबै जों बयनावबो बांसिन माने बयनिफ्राय बांसिन दं होननानै जों सानो। ओंखायनो जों देग्लाय मेनलि बे टीमखौ लादों आरो जोङो देग्लायनि बे 4th जथुम्मायाव गुबुन गुबुन ओनसोलाव नर्थ इस्टनिफ्राय गासै स्टेट्सनिफ्राय जों पार्टिसिपेन्टस लिंहरदों आरो जों नेपालनिफ्रायबो पार्टिसिपेन्टस लिंहरदों वेस्ट बेंगलनिफ्रायबो लिंहरदों सिक्किमनिफ्रायबो लिंहरदों दा स्पिकारफोरनि गेजेरावबो मेनलि युथफोर जाय युथफ्रा माने इनभाइरमेन्टेल एक्टिभिस्ट मिथिंगाखौ होबथानो थाखाय खौ लेंहरदों आरो दा सावरायनाया जागासिनो दं आरो जाबाय नामा 4th जथुम्मा जेरै माने फार्स्ट जथुम्माखौबो जोङो 2019 आव नेरसोननि बे मोनसे गोथार थानसालि गोजोन देरा बेयावनो खुंदोंमोन आरो देग्लाय ब्रैथि खेबनि जादों बेयावबो नेरसोन NGO नि बिथांमोना जोंखौ खुंनायाव मदद होदों आरो जायगाबो होदों बेनि थाखाय जोङो नेरसोननि बिथांमोनखौ साबायखर बावो। ओमफ्राय फार्स्ट जेनेबा जथुम्माखौथ' जोङो क्राउड फान्डिंजोंनो बानायदोंमोन आरो जों लोगोफोर गोजा एसे होलायबाय ओमफ्राय माखासे जोंनि लोगोफ्रानो माने एस'सियेट जाफानाय माखासे संगठनफोर माने बिसोरनिफ्रायबो जोङो फिसा आरो फान्डिं लानानै जों जथुम्माखौ जागायदोंमोन। ओमफ्राय नेक्स्टआव जोंना बिटिआर सरकारा सेकेन्ड जथुम्माखौ 100% स्पन्सर खालामदोंमोन आरो ओमफ्राय जाय जथुम्मायाव गासै इण्डियानिफ्राय 29 अट'नमास काउन्सिल्सनिफ्राय पार्टिसिपेन्टसफ्रा फैदोंमोन। ओमफ्राय फार्स्टआवथ' जों जेबो टिम लायाखैमोन सेकेन्डआव खिन्थु ट्राइबेलफोरखौ फकास होनानै ट्राइबेल इस्युखौ फकास होनानै जों जथुम्माखौ खालामदोंमोन। ओमफ्राय थार्डआव जोङो थार्ड जथुम्माखौ बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव क'क्राझारावनो खुंदोंमोन। दा थार्डआव जोङो युथ एन्टारप्रेन्योर माने लाइमोनफोर जाय लाइमोनफ्रा गुबुन गुबुन आइडियाफोरखौ लानानै बिजनेस मावनो नाजागासिनो दं आरो जाय लाइमोनफोरजों अलरेडि मानसिफ्रा एंगेज जाबाय आरो माने गावनि आथिङाव गसंथानानै थानानै गुबुनफोरखौबो माने लाइभलिहुड होबाय जों बेफोरबायदि माने बिथांमोनखौ लेंहरनानै लाइमोनफोरनि गेजेराव बोरै बिजनेस बा एन्टारप्रेन्योरशिपखौ जों डेभेलप खालामनो हायो बेखौ नाजादों। ओमफ्राय देग्लायहाय जों मिथिंगाखौ थांखिनानै खालामनायानोसै बेखिनियानो गोजोन्थों।